जोंनि खौरां मेल लेंनायनि जाहोनानो जाहैबाय थांनाय रबिबार 26 थारिख खालि जोङो खौरां मेल लेंदोंमोन सैद'था प्राइमारिजों, जे बे प्राइमारिनि खौरां मेल लांनायखौ एक्सेप्ट खालामाखै। बेनिखायनो जोङो आरोबाव दिनैहाय खेबसे हाइकमान्डआव जोङो रिकुवेस्ट खालामबावदों जे जोंनो बिथांखौ हरनो नाङा आरो जोंनो गोदानखौनो नांगौ। आरो गोदानखौ जुदि हराबा जों 14था प्राइमारिनि वार्कारफ्रा जोङो रिजेन होगोन होननानै जोङो रायलायनाय जादों। आरो मा दाबि महरै मा दोलोनिफ्राय नोंथांमोना दाबि खालामो? जोङो बेनो इउपिपिएल दोलोनिफ्रायनो जोङो इउपिपिएलनि प्राइमारिनि बडिनि जोङो सेक्रेटारि, प्रेसिडेन्ट, कर्मिफोरखौ लानानै जोङो बाहाय दाबि खालामदों जे उखिल मुसाहारि बिथांनि खामानिया मोजां जालाङाखै, बिथाङा माने राजतन्त्रबादि खालामदों आरो बिथाङा माने लननि नामावबो 1396 थाखा बिथाङा कालेक्सन खालामदों इन्सुरेन्स खालामनो होननानै, बिथाङा बेखौबो दाबो रिफाइन्ड खालामफिनजोबाखै आरो लनखौबो होनो हायाखै बिथाङा, बेनि थाखायबो गाज्रि मोनजादों। आरो बेबायदिनो माखासे सेंग्राफोरनावहाय बिथाङा जोंनिनो कर्मि बिथाङा आरो बाहायबो 7 लाखआवहाय 1.5 लाख थाखा पारसेन्ट लादों, बेखौबो मानसिफ्रा गाज्रि मोनजोबनानै दङ। आरो बेल' नङा, गोबां बुंनांगौबा गोबां दङ, नाथाय आं बेफोरखौ बुंजोबनो सानाखै जे बिथांखौ आं गुदि खिथा एल' एला बुंजोबनानै बिथांखौ आङो असनमान होनो सानाखै। जोंहा लुबैनायनि जेबो माबा गैया, जोङो जायखि फैया, खानायानो फै, लेंग्रायानो फै, खुजायानो फै, बेंगायानो फै, जोंनो गोदान नांगौ, जों बेखौल' हास्थायदों। आरो जुदि जोंनि लकेलाव जुदि बिथांमोनहा हाइकमान्डआ जुदि नुहुराखैब्ला जोंनो माने गावनो फैनानै जोंजों गेलेफैनांगौ, बिथांनि थाखाय जोङो सान हर खामानि मावनानै जों बिथांखौ देरहाहोगोन। चिफ सारखौनो जोङो फैजानो लुबैदों। नोंथांमोननि बे दाबिखौ खोनासङाब्ला नोंथांमोना मा खालामगोन? जोंनि बे दाबिखौ जुदि खोनासङाबा जोङो गासै डिसिसन लादों जे जों 14था प्राइमारिनि जेसेबांबाव वार्कारफोर दङ, जों बे मानसिफ्रा गासैहाय जोङो रिजेनेसन होगोन। 14था प्राइमारिनि आफादगिरि नेहाथारिया फ्राय दंजोबोखौनो होननांगोन जे जोङो मोनसे प्राइमारिखौल' जों नुनो मोनाखै।